नुहुरनाया जाबाय बे भुटानथिंनिफ्रायनो बे दैया बिथिंहाय फैयो पुरा गामि गामि थाङो बे दैया नै दैया अभार दै फैयोबा आरोना सब बर' गामिफ्रा माने लोमस्रावजोबो आरोना Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर जों दायो नै सुक्लाय दैमा नायनो फैदों। दायो नै अखा हानायजों माने ओरैबादि दैया नै ओरैबादि बारायदों नायनाय लोगोफोर नायना ला नै दैखौ नाय बिथिंहाय बै नुहुरनाया जाबाय बे भुटानथिंनिफ्रायनो बे दैया बिथिंहाय फैयो पुरा गामि गामि थाङो बे दैया नै दैया अभार दै फैयोबा आरोना सब बर' गामिफ्रा माने लोमस्रावजोबो आरोना बेखौनो जोङो माने बारिदोंनो बारियाखै दैया बेखौहाय नायनो फैदों बारिदों दैया जोबोर स्पिड नै नायनानै ला बिथिंहाय नै आदामोन दङ जोंहा टिमा जमा फैदों नायनो होननानै नै सासे आदा दङ निजोम आदा हेल' मा खबर अखा हाबाय टावा नै अखानि नै बिथिंबो आदामोन दङ एसे फोरमायना होदो आदा दिनैनि बे बोथोरनि अखा हानाय जोब बे दैज्लां बोथोर गेजेराव जोंहा बै भुटान हाजोनिफ्राय जोंहा दैया फैयो आरो दिनै एसे बारा जादों बे हानाया माने गमामायैनो जोङो बहुत सेडनेस आरो दुखुनांथावना होनना फोरमायगोन जोङो मानो होनना बुङोब्ला जोंहा बै गाहाय लेभेलाव थानाय गामिफोरा माने लोमसावनानै माने गोबां प्रब्लेम जादों आरो जेनेबा दायो जोंहा नैबे जितु जोंहा नैबे सुक्लाय दैसा बे दैसाया माने ओरैबायदि मोननै दैमानि गेजेरजों बुजाबनानै उनाव मोनसे जाफैदा माने ज' जाफैयो आरोना ज' जाफैदा माने दा बेयो बांद्राय अखा हानायनि थाखाय दिनै बेबायदि गोहोम खोख्लैदों दा बेनिखायनो जोङो जाहाथे उनफ्राव जाहाथे जोङो मोजां बोथोराव जोङो मोनसे साननानै जोङो माबा मोनसे खामानि मावनो हायो नामा बेखौ जोङो सरकारनिसिम जोङो खोथा होगोन मानो होनना बुङोब्ला जोंहा हाइ लेभेलनि जिहेतु गामि गांखनाव थानाय रायजो राजाफोरा बहुत दुखु फोरमायनो गोनां जादों मानो होनोब्ला जोंहा नैबे समाव जोंहा न' बायदों सोरबा लोमजादों बिनि थाखाय जोंहा फरायसुलाफोरा बहुत प्रब्लेम जानानै दङ आरो दा बेखिनिखौनो बुंलाय थाबाय आदाया दायो फोरमायना होबाय बेनि बागै बे दैमानि बागै माबायदि नाय बे ओरैबादि स्पिड फैदों आरोना बे दैया स्पिड बारिबानो बिदि सब बर' गामि गोजा दङ बे बर' गामियाव माने लोमस्रावजोबो दैया अभारद्राय फैयोब्ला नै जों दायो टिमा फैदों नायनो जों दायो बेखौ नायखांनानै ओमफ्राय जोङो गामि गामि हाबगोन दैया बारिजों बारायाखै बेखौ नायलायगोन दायो जों फार्स्ट बे दैमाखौ नायफैबाय जोङो सुक्लाय दैसा नै बेनो नै स' बेखौ जों नायग्रोबाय स' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' दिनै जोङो ब्लग भिडिअ बनायगोन स' आसा खालामो नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थागोन स' गाइस नै जों दायो बे दैमानिफ्राय थांसै गामियाव नायदिनसै गामिनि खबरखौ बोरै जादों बोरै जायाखै बेखौ नै सासेसो थालांसिगौमोन सासेया वाव लोमजोब्बाय नै
Oh, itu bukan apa sih? Ini boleh. Ini apa sih? Ses ne dia gila. Mana? नै ओंखाम संनो थाखाय जोंहा दै लाबाय कारेन्ट गैया अखानायजों Ma, segini apa baras ini? ओंखाम लाबाय जोङो साफा गैला लाइन गैयाबानो दैया जोबखायो आरोना लोगोफोर दायो जोंहा नै फुंनि ओंखामखौ जों दा संनो नागिरदों दै लानानै फैबाय बेरायखांनानै जानि लोगो दङ दै लानानै फैदों ओंखाम संनो थाखाय लाना फैबाय दायो आच्छा दे ठीक আছে बारु स' लोगोफोर भिडिअखौबो आङो फोजोबनोसै नोंथांमोना मोजां नांदोंब्ला शेयार खालामबानो जाबाय ना मा बुङो लोगोफोर थासो माबाफ्राव ओंखारदों नै दासो रुमनिफ्राय आराम्भ करा যায়